आङो दिनै नोंसिनि गेजेराव मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैलायबाय आरो नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थागोन आरो खोनासंलांबाय थागोन होननानै लोगोफोर जों दाख्लैसो बावैसो सिगां एमपिनि भट होनो मोनबाय नङा होनब्ला एमपिआ माबोरै जायो जोंहाबो मोनसे मिथिनांगौ खोथा थायोना बेखौ साफ्रोमबो मिथिनाया मोजां बेफोर जाहैबाय गियाननि नलेज आरोना सासे मानसिया एमपि सोद्रोमा जानो थाखायब्ला बेहा मा मा गुन थानांगौ आरो मा रोंनांगौ बेनि फारसे आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर दा आङो बुंनोसै सासे सुबुङा जेन'बा जोंनि भारत हादराव एमपि जानो थाखायब्ला आरोना बेयो गिबि जोंनि भारत हादरनि नोगोरारि जाथारनांगोन आरो सासे सुबुङा जेन'बा बेनि देहायाव जेबो मेन्टेलिटि प्रब्लेम थानो मोननाय नङा आरो बे आयेननि बेलायाव नायोब्ला आयेननि बेलायावबो जेबो रेकर्ड केस गोनां जानो मोननाय नङा आरो बिनि बैसोआ खमैबो 25 बोसोरनि गोजौआव जेरैखिजाया जाथारनांगोन आरो लेखा फरानि बिथिङाव बुंनो थाङोब्ला आरोना बेवहाय जेबो लिरनानै होनाय जायाखै सासे लेखा रोङि सुबुङाबो बिसायख'थि दारायनो हायो दा सासे सुबुङा जेब्ला एमपि जानो थांबाय नङा होमबा बियो जेन'बा नाम थिसनबाय बेवहाय 12,500 रांखौ एसटि सुबुङा होथारनांगौ जायो बेखौ रिफान्ड मोनफिननाय जायो आरो सासे सुबुङा एमपि बिसायख'थि गेलेनो थाखाय बा दारायनो थाखाय आरोना बियो जों बबेबा मोनसे कनस्टिटुवेन्सियाव भटार लिस्ट बा भटार नाम थानाय जाथारनांगोन आरो जेरै एमपि जानो थाखायब्ला बबेबा मोनसे राजनितिक हान्जानिफ्राय सापर्ट लानानै एमपि जानो हायो जेरै दं कंग्रेस बिजेपि आरो जोंनाव दं बिटिआर नङा होमबा बिटिआराव दङ इउपिपिएल बा बिपिएफ नङा होमबा बेफोरबायदि हान्जानिफ्राय सासे सुबुङा सुबुंनि मदद लानानै बिसायख'थिखौ बादायनो हायो आरोना आरो बेवहाय लेखा फरानि बिथिङाव नायनो थाब्ला जेबो मख'नाय लिरनाय गैया लेखा रोङै सुबुङाबो बिसायख'थिखौ गेलेनो हायो बिजाथि महरैबो हारसिंनि बोलोजों इलेक्सन दारायनो हायो आरो उदां बिजाथि जानानै दा जोंनि भारत हादराव बुंनो थाङोब्ला आरोना लकसभायाव दङ एमपिनि सोद्रोमाफ्रा 543 सा एमपि सोद्रोमाफोर थायो आरो रायजो सभायाव दङ 245 सा एमपि सोद्रोमाफोर आरो जोंनि भारत हादराव गासै हादरसा दङ स्टेटआ 28 आरो बेनि अनगायैबो इउनियन टेरिटरिया गासै 8था दा सरकारनिफ्राय सासे एमपिनो बेसेबां सुबिदा होयो सरकारनिफ्राय बेसेबां मोनो जों बेखौबो मोजाङै मिथिनाय जाया आरोना दा आङो बे भिडिअनि गेजेरजों बुंलांसै लोगोफोर सासे सुबुङा जेन'बा भारत सरकारनिफ्राय एमपि जाखाङोब्ला आरोना बेयो गोबां सुबिदा मोननो हायो जेरै सासे सुबुङा एमपि जायोब्ला भारत सरकारनिफ्राय 2,70,000 2,70,000 रांखौ मोननो हायो आरोना आरो बेखौ गुसुङै खालामबा ब्रेकआप खालामनानै बुंब्ला आरोना बेनि सलारिया दानफायाव 1 लाख बेसिक बेथनखौ भारत सरकारा होनाय जायो आरो बियो सानसेयाव 2,000 खरि आरोना मोननो हायो गासै ज' खालामोब्ला 60,000 जायो बे जाहैबाय दैलि एलाउन्स आरो बेनि अनगायैबो बेयो जेन'बा सासे सुबुं एमपि आरोना न'निफ्राय थांलाय फैलाय खालामबाय अफिसाव पार्लियामेन्टआव आरोना बेनि थाखाय एक्सट्रा फैसा भारत सरकारनिफ्राय होनाय जायो बे जाहैबाय 70,000 70,000 खरि आरो बेखौ मोननो हायो आरो बे जाहैबाय अफिस एलाउन्सनि थाखाय नोङो जेन'बा फावथेन बायदिसिना जेखिजाया नोङो बाहायनाय मानाय अफिसाव थांनाय मानाय बेफोर आरोना जेखिजाया नोङो माबा मोनसे बायनाय बेफोर जेखि खामानियाव नों बाहायो आरो बेखौ बे एलाउन्सखौ सरकारनिफ्राय होनाय जायो आरो बेनि अनगायैबो जेन'बा नोङो सासे एमपि सुबुं आरो सोद्रोमा आरोना टेलिफन रायज्लायनायनि थाखाय बेनि थाखायबो एलाउन्स मोनो बे जाहैबाय 5,000 खरि पार मान्थ मास मोनसेयाव 5,000 खरि टेलिफन रायज्लायनायनि जेखिजाया जिअ'जों रायज्लाय बा एयारटेलजों रायज्लाय सासे एमपिनो बेबायदि भारत सरकार होनाय जायो आरो बुंनो थांबावब्ला आरोना गोबां दङ जानाय थानाय बेफोर गासिबो सुबिदाखौ मोननो हाजोबो आरो नों जेन'बा नों
बबेबा मोनसे गारिजों रडजों थाङोब्ला आरोना बियो 16 थाखा खरि पार किल'मिटाराव मोननो हायो। आरो नोङो जेन'बा रडजों थाङालासे ट्रेनजों थाङोब्ला आरोना ट्रेनजों थाङोब्ला फार्स्ट एसिजों नोङो थांनो हागोन आनलिमिटेड टिकेट फ्रि बेयो बेखौबो बेबायदि सुबिदाखौबो मोननो हायो। आरो बेनि अनगायैबो दङ गोसो जानानै नों जेन'बा सासे एमपिया बहायबा बेरायनो थांबाय बा फ्लाइटजों नोङो थांनो लुबैयो फ्लाइटजों थांबाय अब्ला फ्लाइटजों थांब्ला बियो बोसोराव 33 टिकेटखौ मोनगोन। बे जाबाय फार्स्ट क्लास टिकेट आरोना। ओमफ्राय बेनि अनगायैबो दंबावो दैफोर आरोना दैनि बिथिङाव बियो जेन'बा गावनि माबायाव सरखारनिफ्राय रुमाव थायोब्ला आरोना बियो 4000 लिटार 40,000 खरि दैखौ बियो बाहायनो हागोन गोसो बायदि। आरो बिनि अनगायैबो दंबावो 50,000 इउनिट इलेक्ट्रिसिटि फ्रि आरोना बेखौबो मोननो हायो। बेनि अनगायैबो जेन'बा सासे एमसि सोद्रोमाया 5 बोसोर जानायनि उनाव बियो जेन'बा बेनिफ्राय फैनांबाय जेन'बा बियो दानफायाव बिनि पेन्सन मोननो हायो बियो 25,000 खरि आरोना पार मान्थ बियो मोननो हायो। आरो खेबसे आरोबाव बियो एमपि गेलेनानै देरहालांनो हायोब्ला बेबादिनो सुबिदाखौ आरो मोनफिननाय जायो। जेन'बा नोङो देरहालाङोब्ला बै पेन्सनखौबो मोनफिनगोन आरो नेक्स्ट पेन्सनखौबो मोननो हायो। आरो जेरै फैसा बेथनफोरखौ मोननो हायो बेबायदि मोनगोन। आरो आं दा बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि गियाननि नलेजफोरखौ बानायनायखौ नुनो मोना। बेनि थाखायनो आं सुंद'यै बे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होनो आरो बेनि अनगायैबो आङो उनफ्राव बेबायदिनो भिडिअ बानायगोन लोगोफोर। मानो होनब्ला बेफोरखौ मिथिनानै थानाया जोबोर गोनां नङा होमबा? बयनिबो जिउआव मिथिनायानो मोनसे गियान। गोजोन्थों।